ফিশারি ম্যানেজমেন্ট পোর্টাল, তো এটা তো গভর্নমেন্ট পোর্টাল, এটা আমরা নিজেরা অপারেট করি। নিয়ে আসলাম। কোন না স্যার? সমস্যা হচ্ছে আজকে তো প্রায় 7-8 তারিখ, এখন সিডিপি অফিসাव फालिमानि दिनै बरं गोनां हाजामारा साबजननि भाइस चेयारमेन दङ कुसन देब बर्मा। बिसेसकै जों कয়েকদিন नुखा दिनै जे बाट्टा माननाय रक अकरा साकरा रान्दी बा विभिन्न जे स्किमो स्टेट एवं सेंट्रलनि स्किमो जे बाट्टा मान तंनाय रक बरक बाट्टा हाबिया बुंनि रां अथच बरक बायसे किसिमिसा बाजार हात इंग्लिश चाव नोंनि तंनाय मानि इंगे बरक गोबां जायगा थांगुरि लायो बेंकआव थांगो रां हाबिया गोबां मानि तामनाय अनलाइन रां रिनाय बरनि आरो थांलायकिया बर रां माया सेस पन्चासनो फाइ कमप्लेन खायफैया बाय 10 तारिख दङ तागो रां हाबिया आउन बागिनो जों दिनै आरो सिडिपि बै मालाय फैकिया मालाय जों गोबां मा बबाय कक सालायकिया ताय 2025-26 नि जे जों लिस्ट माने आबरकबो बाहायनका आबरकनि कक सालायकिया आंगे बसनो लिस्ट नै कक दिनो ताय टोटाली आरो जे प्राय 4100 मतो आरो बेनिफिशियारि दङ आबै हाई स्किम नि आवतायो ओंखाय बरनि बुमुं लिस्टआवबो जों सानका बरक आबरिनाय ओंखाय अमो तिनि जों बेनिफिशियारिनो सानामो समका अबनो नरक तामनाय बेंकबो ता थांदि बा अनलाइन रांबो ता थांदि नरनि जदि रां हाबियां दं हांगाय बाट्टा हाबियां दं हांगाय जेसे स्किम पानो बुरा बाट्टा रानि बाट्टा बा निनि अंग तामनाय दिबांग जे ओ हिमै थाङै फाइमै आपतेरनि बाट्टा फानुंतु नरक डाइरेक्ट फाइ सिडिपि नर मालाय फाइदि आरो फाइ चेक खायगांगाय बरक नरनो लगे लगे नरक ताङै हाबिया बा हाब्रिनो बागै गनाय बरक सामुं ख्लायरिनाय गाबोन बागै अरो बेंक जरा गुरि फायो अरो ता किच्छा सिडिपि अफिस जरा फाइके नों थाङो गाबोन बागै नरकनि असुबिदा आंगाय जोंनो सादि नरकनि असुबिदा बागै जों लगे लगे न जेखुनु अफिस बाय थाङै सालायै नरकनि सुबिदा खालायनायनि बागै जों साइटक दङ तावानादि ओ जे मेसेज मामोन उलो नरक अबनो खालायदि जे बाट्टा हाबिया करक नरक डाइरेक्ट सिडिपि अफिसाव फाइ नरक सिडिपि मालाय फाइदि लगे लगे नरक बाट्टा ताम असुबिदा आंगाय तंग नरक साइमानाय ताय हाबै थानाय आसंनो जतन हामबाय नरक जाति ए हाबिया रक सिडिपि अफिस